Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। लोगोफ्रानो गासिबो एक्टर एक्ट्रेस जाजोब्बालाय आंहालाय मा जाबावनांगौ जाखोब्रा गैलालै लोगोफोरनि मादाव आंनो बेखारसिनखौबा सयथिबो मा खाफाललै आंनालाय मालायफ्रा मालाय बेराय बेराय सुटिं लागासिनो आंहा आरो बेखौनो बेबायदि न'आव थायै थायै गैलालै खर'आनो जाला दा बावैनो आंखौनो आंसो मोनथाय होननायसो जासिगोन आङो बावसियानो सम्पासो जाबाय आङो सम्पा। ओइ खावब्ला मा खालामदोंब्रा? आं बागुरुम्बा मोसागासिनो नै बिसिनायाव फै नायनोबा। मा हेबनाय लब्रा नों मानसियालाय खालि हेबनाय आरो नोंहा साथाय बेरा हेबनायसो नुबावदों आंखौ हेबनो आरो आंखौसो हेबनो होनबावदों नोङो मेगन गैया नामा नोंहा मा खालामनो नुखायाखै जाग्लां साइज हे आरो आंखौसो जाग्लां होनबावदों नोङो गावहा जाग्लां नालाय आंखौसो जाग्लां जालायबावो। जाग्लां नङाबा माथो नोंलाय नोंनो जाग्लाङा थोद जाम्बा सिरि थादो खालि हेबनायल' नोंनाबाथाय सिरि थानो आरो आंखौसो सिरि थानो थिनबावदों नोङो साला माखौथ' हिनजाव बायदि रागा जोंहाबबाय थाखोथाय रागा जोंनो गावसा सिरि सिरि एलाम बिदिनो खुवाबाय आंनो खोन्थालायासै साला बिजों सोरथो रागा जोङा जानो दे नायगोन आं मोनसेखौ र' आंनो खोन्थालायाखैना आंहाबो एलाम दिहुननांसिगोन र' मोनसे लाइखिया सासे मोजां एक्ट्रेस नागिरनांसिगोन। नङा थारमाने ओरैबायदि जादों खोथाया मा नङा बेलाय हालालै मालाय नोंसोरसो गासिबो एक्टर एक्ट्रेस जाजोब्बाय आं बायदि जाम्बा मानसिजों लोगो जानो लाब गैया जाम्बा नोंसोरो खामानिथ' फैबावखो जोंनावलाय इस बिदि नङाब्रा गावहा बुजियालै गोरलै बायदिथार एसे एसेयाव रागा जोंलाबायो एसे एसेखौनो सिरियास लायो खोथाफोरखौबो थारमाने लकडाउन नालाय ओमफ्राय नोंस्रा न'आ गोजान जायो नालाय बेखायनो नोंखौ लेंहरनाय जायासै आसोल गाज्रि दामोनसै दे एबार नेक्स्ट लेंहरनोसै आं नोंखौ। ओमफ्राय नोंहा जोंनाव दिनै हेलिकप्टार लानानै गोजौजों गान्दला बायदि बिरै फैनानै जोंनाव आराम बाग्लायफैबाय आरोना जोंनि न'आवहाय बा मालाय लकडाउनाव नोंहाबा जोंनाव फैनो हायो आंहाबा नोंसोर थांनो हाया दे नायगोन आंबो थाङा दे थांजानो बानायफ्राव लेंहरलायाखै